खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दै सम्पद एबा वाटार रिसोर्स बिफाननि सानै इन्जिनियारा हमजाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया लखिमपुर जिल्ला दै सम्पद बिफाननि सानै इन्जिनियारखौ एन्टि कारापसन हान्जाया घुस हिसाबै रां नाजावबाय थानाय समावनो हमनो हादों। मख'जाथावदि हमजानाय सानै सुबुंफोरनि मुङा फारि तरुण चन्द्र आरो समरजयती शइकिया होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं इलन मास्कआ भारतनि टुइटाराव साख्रि मावग्राफोरखौ होखारबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालाव इलन मास्कआ टुइटारनि बिगोमा जानो हाबाय। टुइटारनि बिगोमा जानायनि उनावनो भारतनि टुइटाराव साख्रि मावग्रा भारतारिफोरखौ होखारजोब्बाय होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना मिथिनो मोनदों। मख'जाथावदि इलन मास्कआ टुइटारनि बिगोमा जानाय लोगो लोगो भारतनि CEO हिसाबै टुइटाराव साख्रि मावनाय प्राग खौ लाफानानै कम्पानिनि 7 जन गोजौ बिबानगिरिफोरखौ होखारनो जागायजेनदोंमोन। दासिम भारतनि गासै 250 टुइटाराव साख्रि मावनाय सुबुंफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। मैया बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै 2006 मायथाइनि फरेस्ट डुइलेज एक्ट आयेननि गेजेरजों सनितपुर जिल्लानि दिखियाजुलि बियाबनि दिखियाजुलि रेन्जनि सिङाव थानाय गं 1301 नखरफोरनो आसाम सरकारनिफ्राय हा पाट्टानि फोरमानलाइ रानदों। ब्रैथि रादाबाव दं 60,000 याबा टेब्लेटफोर हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया सुनिबार फुङाव गुवाहाटि नोगोर पुलिस हान्जानि गोख्रों सिग्रोमनायाव मेघालयनिफ्राय फैनाय गंसे साखा खबब्रै गारिनिफ्राय 60,000 याबा टेब्लेट ड्राग्सफोर हमनो हादों होनना मिथिनो मोनदों। बे याबा टेब्लेटफोरनि बेसेना 15 कौटि जागोन होनना आन्दाज खालामनाय जादों। लोगोसे बे हाबायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गुवाहाटिनिफ्राय मानकासारसिम फैबाय थानाय गंसे साखा खबब्रै गारिनिफ्राय 20,000 याबा टेब्लेटफोर हमनो हादों। लोगोसे बे फालांगियाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों फोरमायना होदों। बाथि रादाबाव दं उदां भारतनि गिबिसिन महर होनो मोननाय सुबुङा 106 बोसोर बैसोआव मैया रुंसारि जाबाय होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि बिथांनि मुङा श्याम चरण नेगी आरो बिथाङा 1952 मायथाइनि 23 अक्ट'बराव उदां भारतनि मुङाव महर होनो मोनजेनदोंमोन होनना मिथिनाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै फरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।